वाव जोंनि बर'नि खाजा नाफाम बिदै लोगोफोर नै आंना सामब्राम बरहा होनानै नाफाम बिदै फुदुंदों आं गुदुं गुदुं ओंखाम गुदुंजों नाफाम बिदै गुदुंजों थिगसे जाफानोसैलाय मादैया नै खफ'जोंनो मोजां नङाहाय नाफाम ओमफ्राय नै बेहाय ना फ्राय एवनानै लाबाय बेखौनो ससे ससे जाफानोसै उदै जाम्बा जाम्बिखौ थगायसामसै बहाय बुरजा बुरजा जानो हानो मादै जासिया फैसायानो गैथारला ना बेदरखौनो जानो हाला मा खालामनानै जाबावनांगौथाय पाउलारफोर मोनबा लागौमोनहाय सोरबाफोर पाउलारफोर हरबा ओरैबायदि फैसानि गलाय जाबाय लोगोफोर आंहा नाखौनो बायनानै जानो हाला नै सबाल'नानो जाबाय हेल' सनाफोर मादैया जाखांसैलाय ओमफ्राय ओंख्रिया नै नाफाम बर'नि खायद' ओमफ्राय फान्थाव भाजा बानलु थाइसे लाबाय नै ना फ्राय जाखावथारनोसैलाय लोगोफोर ओंख्रिया जेबो गैया बेजोंनो ओमफ्राय मोनानि जानाय गाबोन फुङाव नायदोलाय भिडिअखौ गोथाव उखुन्दै खुलायनाय गुदुं गुदुं हाब मासि दावरावब्रा ओरै मानसिफ्रालाय लोंला जोबखो ना माखो दिनैलाय सोनो लुगैनो हाथारला नाफाम बिदै दै लोगोफोर नाफाम बिदै जा गोथाव नाफामा गुदुं दं बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो नाफाम बिदै मोनजाबाय बानलु गोसा
음. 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 음.